la kana reng la gai da ni ban ni aya mà có thằng khu bờ rau bờ đàn lá gai nâng khu bờ xích la ăn nông hà ba cao bờ cho này nông ya जों आखाइ खबा बैसोआ बेनो बे थाबाय थाया थरायनाय बिबारजों फुजा होआगै सिरिनाय फिथाइया दाम गैया ada thongnya आंबो बारा लेखा रोङा जोंबायदि मानसिया दानि मुगानिखौ आसि एरगासेबो फात्ता मोना लाव बायदि फान्थाव बायदि मोजां जा बोसोरै बोसोरै फिसा दोनि होबाय था आइ बिमा गंगाजों आइ लक्ष्मी मोसौखौ सानसै Cookie
Lagi yang tinggi ya, apa ya?